खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ क'क्राझार नोगोराव थानाय फुड प्लाजानि जाग्रा बेसादाव सासे फरायसुलिया मासे एम्फौ मोननाय जाथाया मुवा बेसाद जाग्राफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदों। फुड प्लाजानि जाग्रा बेसादाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसुलिया टिकटिका एबा ननिमा मोननाय सावगारिया ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। बे जाथायनि उनाव क'क्राझारनि फुड प्लाजाखौ फुड सेफ्टि अफिसार बिलिफां ब्रह्मआ गोख्रों नोजोरजों संदानगासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला फरायसुलिया फुड प्लाजानि जाग्रा बेसादखौ खावसे जाखांनायनि उनावसो ननिमाखौ नुयो। बिनि उनाव फरायसुलिया रुमाव थांनानै गोबायो। बिनि उनावसो गावनि देहाखौ मोजां मोनो होनना फरायसुलिया फोरमायनायजों लोगोसे बे जाथायनि सायाव नायबिजिरनो खावलायो। रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारीनि नखरनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 1 लाख राङै अनसुंथाइ होनो फोसावबाय। उत्तराखन्डनि उत्तर कुशीयाव हा सिङाव लामा बानायबाय थानाय समाव 4 लेबारफोरा गोबाव सान थाबथानानै थानायनि उनाव रैखा मोनो आरो मोजाङै मोजां गावबा गावनि न'आव सफैयो। बे 4 लेबारफोरनि गेजेराव 2आ क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारी। बिथांमोन 2नैनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 1 लाख राङै अनसुंथाइ होनो फोसावो आरो बिसोर 2खौ उदां खालामनो हानायखौ गोजोननाय फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनै चिरां जिल्ला 13 नं चिरां ब्लक दैदेनगिरि फोरोंथाइ मावबादायाव UPPL दोलोनि राजखान्थि बोसोनगिरि बेरलाव खुंगुर कार्जि बिथाङा बाहागो लाना माखासे बेरफ्रुसार बिबुंथि खालामदों। बिथाङा बुङो दि आं दिनैसिमबो बिजाथि गसंहो होनना बुंफेराखै। गुबुन दोलोफोरबायदि UPPLआव आर'जलाइ होनानै बिजाथि बिना बिजाथि मोना। मिरुनि दैदेनगिरिफोरासो बिजाथि सायख'यो। BPFनि गोबां MCLAफोरा जोंनि UPPL आरो BJPआव जयनिं जानो जगाजग खालामगासिनो, नाथाय EMनि खथा गैयैनि थाखाय BJPआबो आजावा UPPLआबो आजावा। BPFआ सान हाबसि हाबसि मोनसे दोलो होनना बिथाङा बुंथियो। जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा दासिमबो सांग्रां नङा नामा, जायनि थाखाय गले गले थगायना गुबुन रायजोआव लांखारजानाय जाथाया जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानो हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 19 बर' सिख्लाफ्रा बिहाराव सासे बर' आइजोजों थगायना लांजाना रुम सिङाव जोबथेना गाज्रि खामानियाव बाहायजागासिनो। बे 19नि गेजेराव गोबाङानो गहपुर ओनसोलनि होनना मिथिनो मोनदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सिनाय मोनै सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आलकजार आरो साहाजुरि गामिनि रेल लाइननि साखाथियाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा बोखांनो हानायखौ लानानै ओनसोलाव समखिखांनाय सोमजिदों। पुलिसआ खौरां मोननानै जाथायसालियाव पुलिस बिफाना नुजाथिनानै नायबिजिरनायखौ जागायदोंमोनब्लाबो दासिम सोर आरो बबेनि सुबुं सिनायनो हानाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।